क्राकशलो महाराजा बीर विक्रम किशोर मानिक्य बाहादुरनि फिल्सारा चिजनि आसैमानि साल रोगै तिप्रा इमप्लयिज फेडारेशन हायाकेबा TEF नि फाइसिंथि आमपुरा आश्रम हस्टेलनि चेराइबोसा रगनो शिकं शिबलाय ते चामुं रग बागैलायखा आबुनि यागुलो आमपुरा रेहाब सेन्टर तंनाय रगदोबो चामुं बागजाखा चामुं बागैनाय यंगै मानजागैखा TEF नि प्रेसिडेंट फलेन देबबर्मा आगरतला टाउन कमिटी नि आदक सुधा देबबर्मा जनरल सेक्रेटारी शुकुराम देबबर्मा चित्तू देबबर्मा आकर्षण Tabusin media takutno amena ya kono tuni uzara sunno ano oksuna kono sunno ya mini logi kai mo hastewa hoselelo jakko nai tongai jo tono ani khakku forsi baita hamre ya khari tini chini buagra Maharaja Veer Vikram Kishore Manikya Bahadur Debormani 117th तम जेदिन बाद दिनते जों आगरतला टाउन कमिटी TEF ताई TEF नि सेंट्रल कमिटी आगरतला राजाखारो दिनै बाद दिनै जे केक काटिंग खेमानि पड़े जों साइमानखा आरो जोंनि अर्फेन सेंटर दङ आमफ्रा हुमो आरो जों बरफनो पिसा साथाय याफारका बनि लगे लगे हाय हाय ओ आमफ्रा एलाकानो आरो कैसा जोंनि रिलिफ सेंटर रिहेबिलिटेशन सेंटर आरो जों खायया हाय अगरंगो जों पिसा तुबासु एवं बरफनो चामु खुनु लाखनो लगे जों बुआग्रानि बादे गलके अबड़ा पयला ना आगिबड़ा सुबा खाबो हायके जों प्रत्येकटा बोसोरावनो अबाहाय फैयो हयतो जों बेरायो अबाहाय सुबा सुरि जायगायाव फानो जों दाख्लै TEF स्टेट लेभेलनि नि कथरखै खायाबानो जों सारा त्रिपुरा जोंनि TEF नि ब्लक लेभेलावनो जों मेसेज सिखा जानि जानि ब्लगो जानि जानि मतेखाय अबाहायके जे हस्पिटालाव रुगि बायखाय सार बेराम माने क्लाइ टंनाय बदङ साथाय केउ कुनु जागा स्कुल निफ्राय सुबासु अबाहायके जत ब्लक लेभेलाव खुलायो आगिबो खुलायो जों थाखायो जे द्राज बाय कुबल टंनाय रनो ताम साना मोजन निन फाइसिंथि औ अबनो सिनि गाहाम बिथिं सोलायदो लेखा सोलोंनायबो सोलोंयाबो जेता सिनि इयर्स जुब समाज ताबो फेक जागनाय मानेराव जावै फेक जागनाय मानेराव बाहादो देराव क्लाइजा आबनो एक्चुअली बरफ जे अबाहायके देराव क्लाइ दमानि आबो सिनि थांसुन थांमै तरै लगनानि जागाव गेबें जागो आरो ने हयते जों कुतुलै फायनानि जुदिनो देराव क्लाइ थाखाय क्लाइ करथिन आबनो सिनि समाजनि थानियानि अबनो कइमु जों बरफनो तामो खायो गाहाम कक्थाय सामानि बिसोरखै गाहाम सामुं खुंमानि बिसोरखै आरनो हयते जों दिनै गाहाम लाइफआव प्रबोधन बागै जों साक्षात जुबा जमा खालायो सानि मुं आंनि मुं फलेन देबबर्मा तिप्रा एमप्लय फेडारेशननि प्रेसिडेन्ट नि लगते साब साब फायके आंनि लगि आगरतला टाउन कमिटिनि प्रेसिडेन्ट सुधा बाबुता एवं बिनि लगि सं ताई आंनि सेंट्रल कमिटिनि जनरल सेक्रेटारि शुक्राम देबबर्मा चित्तो देबबर्मा ताई आरो ओ एलाकानि न सेंट्रल कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट ताई जोंनि बुकुं संग्रा अब आंनि लगि जखन हामबाय हामबाय सार